आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर' सादोर हासार चेनेल जाना गासैखौ बरायना लाबाय। दिनै आङो मोगा-मोगि आयदा लाबोनो सानदों। नैबे मोनसे समनि NDFBनि मानगोनां जिताबिन्द बसुमतारी आरो बिथांखौ गेवलां होननानै मोनथियोमोन। आं बिथांजों मोगा-मोगि लागोन। नोंथांमोना मिथिगौ बिथांमोना बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावबोदों। बर' जाथिनि थाखाय हाग्रा-बंग्रा थानानै बिथांमोना खामानि मावदों। बिथांमोननि बिहोमाखौ नोंथांमोना मिथिखागौ। बेवहाय जोङो साफा गासैबो बिथां दैदेनगिरि बिथांमोनाव जारिमिन दङ। बेवहाय आङो नैबे समाव बिथांजों आं बिथांनि खायसे मावबोनाय गोथां जारिमिन बेखौ बिथांनिफ्राय मोनथिगौ। जेसेबां हायो बिथांनिफ्राय आङो मोनथिनो थाखाय लुबैगोन आरो नोंथांमोननो बिथाङा मावबोनाय खायसे जाथायफोरखौ बिथाङा मावबोनाय खायसे बर' हारिनि बिहोमा होबोनाय बैफोर गोथां जारिमिनफोरखौ बिथांनिफ्राय मोनथिना लागोन। गिबियावनो नोंथांखौ आंनि बर' सादोर हासार चेनेलाव बरायना लाग्रोबाय। खुलुमबाय। आंनो नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैदों जे आंनि जे भिउवारफोर बे भिउवारफोरनो नोंथांनि सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। गिबियावनो नोंथांमोननि इउटुब चेनेलखौ आंनि न'सिम फैनानै आंनि जिउ जारिमिन लानो फैनायनि थाखाय नोंथांमोनखौ बरायग्रोना लाबाय। खुलुमबाय। आङो नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैदों जे नोंथाङा जिहेतु न'खराव थानानै थामहिनबा नैबे सरासनस्रायै जिबनखौ गारनानै एसेबां मोनसे गिख्रंथाव मोनसे नैबे संगठन बेवहाय हाबफैनायनि जाहोनखौ गिबियावनो मिथिनो लुबैदों आरो नोंथाङा माबोरै थांनाय बेखौ। आंनि थांनाय जाहोनानो जाहैबाय ओरैबायदि माने जोंनि मोनसे बर' हारिनि गेजेराव मोनसे गावखौ बर' हारिखौ हिसाबै थांना थानो थाखाय मोनसे राहा लामा जेनेबा बर'फ्रा लुबैदों बा नागिरदों। बे समाव मोनसे गुबुन हारिनिफ्राय माखासे सोबख'नाय गादबनाय बेनिफ्राय जों उदां जानो थाखाय जों बेबायदि जों मोनसे आन्दलन खालामनो गोनां जों जाहैदों। बेनि थाखायनो जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो जुदि आन्दलन खालामनो थाङोब्ला नंगौ बियो गणतान्त्रिक हादोर जों बुजियो बा बयबो बुजियो। नाथाय गणतान्त्रिक हादोरब्लाबो दा गणतान्त्रिक भाबै जों खामानिखौ सम्पुर्ण मावजोबनो थाङोब्ला जोङो गुसुं माने समाव जोङो साक्सेस जानो जों हाया। दा बिनि थाखाय गणतान्त्रिक हादोरब्लाबो जोङो गणतान्त्रिकनि जों बिरुद्धि लानानै जों खामानि मावनो गोनां जाहैदों। मावनो ओंखारनायानो जाहैबाय जोङो सानसे समाव जोङो जोंनि बर'नि गेजेरावनो मोनसे बर' हारिखौ जोङो फोथांना लाखिनो थाखाय डेभेलप खालामनो थाखाय जाथि हिसाबै थांना थानो थाखाय जों मोनसे बर' हारिनिफ्राय मोनसे आन्दलन खालामनो गोनां जाहैदों। आन्दलन खालामनो गोनां जाहैनाया जाहैबाय जोंहा बे फार्स्ट टाइमाव जेनेबा फार्स्ट जेनेबा PTCमोन। बेनि उनाव PTC जेनेबा गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामदोंमोन। बे गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामनायाव जेनेबा गणतान्त्रिक भाबै थाबैनो साक्सेस जाया होननानै जेनेबा मोनसे सानखांनाय फैदों माखासे जोंनि मेलेमजिबि बर'फोरनि गेजेरनिफ्राय। दा बे बर'फोरानो जेनेबा माखासे आबसुफोरनि समनिफ्राय लानानै आबसुफोरानो मोनसे फर्स दाबोनाय जादोंमोन मोनसे बर' हारिनि मोनसे जाथिखौ फोथांना लाखिनो रायजो लाबोनो होननानै। दा बेयावहाय आबसुआ फर्स दाजोमोन। बेयाव जोंनि समाव जोंनि बे ओनसोलाव जोङो बे गबथना ओनसोलनि गोलै बे समाव बरपेटा डिस्ट्रिक्टमोन जों। बेनिफ्राय बे समावनो दा जेनेबा सालबारि साब डिभिजन जों गोलैयो। बै बरपेटा डिस्ट्रिक्ट थानाय समावनो जेनेबा जोंनि बे गबथना आनसलिकआ जोङो आबसुनि जिथु माने फर्स दानाय बेखौ जोङो सापर्ट होआमोन। ओमफ्राय बे समाव जों PTC हिसाबै खामानि मावबाय थादोंमोन। बे आरो दा बेवहाय बिनि गेजेरावनो जोंनि बर'फोरनि गेजेरावनो मोनसे गोरोन्थि बुजिलायनायनि गेजेराव एसे गावजों गाव मोनसे दाङाबाजि मोनसे सोमजिदों आरो बेनि गेजेरावनो जों बे समाव जों फरायफुबाय थानाय टाइममोन। जेनेबा फरायफुबाय थाबाय थानाय समावहाय जों निजेखौनो जों PTC एरियाखौ लानानै जोंनि निजिनि न'खरखौनो निजिनि जिबनखौ बासायनो थाखायनो जों निजिनो जोङो PTCनि फर्स जानो गोनां जाहैदों आरो। दा PTCनि फर्सआवबो आं माबानिफ्राय मोनदों जेनेबा मोननाया 1989निफ्राय आं फर्स थानो मोनदों। 1989निफ्राय ओमफ्राय 90 सनावबो मोनहैदों आरो 91सिमबो आं खालामहैनो मोनदों बिदि आरो। बेनिफ्राय दाथ' आंनि हाबनाया जाहैबाय आफादाव हाबनाया जाहैबाय जेनेबा 1991आव हाबनाय जादों। ओमफ्राय सेप्तेम्बर
मासाव जाहैदों आरो सेप्तेम्बरनि 17 तारिखआव जाहैदों ओमफ्राय बे आफादा जेनेबा मोनसे 1986आव जन्म जानाय आफादमोन बियो BSFमोन बर'नि जेनेबा दैमारि सारमोन दानाय बियो जेनेबा बेनिफ्राय आं 1986आव जन्म जादों जेनेबा बे आफादा आं बिनि माने मा होनो सारि बोसोर उनाव थारमाने आङो निजे जइन जाहैनाय जादों आरो 1986आव जेनेबा आफादा जेनेबा जन्म जाखानानै सारि बोसोरनि उनाव आं जइन जाहैदों थारमाने बे आरो जइन जाहैनायनि खारनानो जाहैबाय ओरैबायदि जोंनि जेबो जेनेबा थानो हाला जों वान्टेड जाबाय फारसेथिं जों जेनेबा वान्टेड जानानै जों निजेखौबो बासायनांगौ जाहैबाय फारसेथिं जाथियाबो गोदाव सोराव जेनेबा जातिखौथ' फोथांनो मोनसे लामा नागिरनांबाय दा गतिके बे लामा नागिरनो थाखायनो बेयाव जितु माने संगठन दंमोन गणतान्त्रिक हादोरब्लाबो जों गणतान्त्रिक बायदि खामानि जों मावनो ओंखारनो गोनां जाहैदों आरो बे आरो दा गतिके जों बेयाव अस्थदारि संगठनाव जों जरुथ आं निजेखौ माने जइन जानो गोनां जाहैदों आरो नोंथाङा बेसेबां बैसोआव बेवहाय जइन जाहैदों आंनि बैसोआ बे समाव बारा एसेबां बैसो जायाखै दा बे समावथ' बुंनो थाङोब्ला आं फरायनायाथ' फरायफुबाय थादोंमोन आं हाइ स्कुलावसो फरायबाय थादोंमोन इयाव मिसा बुंनानै मा जानो जेनेबा आङो क्लास 9 मोनबायमोन जेनेबा दा क्लास 9 बा 14 बिदि आरो ओमफ्राय बे समावबो ओरैबायदि जादोंमोन आंखौ लाङामोन थारमाने लाङि खारन उन्दैद्राय होननानै आरो दा बेवहाय बुंनो थाङोब्ला इयाव जोंनि जायगानि आनसलिकनिनो बुंनो थाङोब्ला किस्ट' होननाय दङ बे निमुवानि बेनिफ्राय ओजोंहाय सालबारि बे लादायबारि बे साइडनि थांगाबारिनि निला बिसोरनो लाङामोन जेनेबा उन्दैद्राय बे आफादाव थिखिनो हानाय नङा उनहालागै बे खारनो हागौ बेबायदि मोनसे बुंनानै खस्थ'नानै ओमफ्राय आंखौ लांथारदों होननानै बुङोब्ला नैबे सनफेरानि लखन होननानै बुङो जेनेबा अर्जुन माहाजोननि फिसाला होननानै मिथियो बयबोखौ बेनिफ्राय बिनि मुङा जाहैबाय आफादाव बि लाइथुन आरो नै बिथाङासो जेनेबा बे फंबायखौ जुदि लाङाबा आंबो थाङा होननायावसो आंखौ लांनो गोनां बायध' जाहैदों माने अपसन आरो दा बेखायनो आं बिथांखौ थारमाने आं दिनैसिमहालागै मानिनानै आं सोलियो बिथाङाबो आंखौ दिनैसिमहालागै अनो बे आरो दिनैसिमहालागै लोगो हिसाबै जों खामानि मावबाय दङ नोंथाङा जेनेबा 1991आव जइन लाबाय बेनि उनाव गिबियाव बहा जइन लाहैदोंमोन आरो साबेसे दा बुंनो थाङोबा थारमाने ओरैबायदि बेवहाय फार्स्ट जों जुदि माने बरपेटा पार्टनिफ्राय जों बेयावहाय जों साबा दंमोन जों हेलासिगुरिनि सासे दंमोन उत्तम दैमारि होननाय निमनि दंमोन सासे किस्ट' बसुमतारि होननाय सनफेरानि दंमोन जेनेबा लखन बसुमतारि बेनिफ्राय जोंहाय माबा दंमोन मा होनो निला बे थांगाबारिनि बेनिफ्राय आं बे आरो जोङो थांदोंमोन थारमाने बेनिफ्राय थांनाय बेयावहाय जों जइन जाहैदों माबायाव भुटान जेनेबा जों बे कालबानि साइडनिफ्राय थांनानै एकदम माबायाव गिबियाव फार्स्ट सिमलायाव ओंखारहैदों सिमलायाव ओंखारनानै बेयाव बर' गामियाव हाबनानै बेयाव मोनायाव ओंखाम जाबाय मोनसे न'खरसेयाव आरो बर' न'खराव आरो ओंखाम जानानै हराव बेयाव मोनसे माने गामि ओनसोलाव मोनसे ओइबिं दंमोन बे ओइबिङाव जोङो दिहिरा होननाय जायगा बेयावहाय जोङो हराव माने रेस्ट लाथ'दों हराव उन्दुदों आरो बेनिफ्राय हरनि जोङो 1:30-2:00सोनिफ्रायनो जोङो सुरु खालामनो थाबायनाय भुटानालागै थाबायदों खख्लाबारि फार्मजों जों थाबायलांदों खख्लाबारि फार्मनिफ्राय सिद्दा डाइरेक्ट भुटान हाग्रा थाबायलांदों जों मोनायाव थाबायनानै बेनिफ्राय भुटान हाग्रा मोनहैस्लाबै समावनो एसे सोरांहैदों आरो मोनायावनो थाबायदों आरो इयावथ' खोमसि थाबायो बे समाव थाबायनायावथ' जों ओरैनो थाबायाखै गासिबो इयावथ' खुनु केम्प गैयामोन जोंनो स्टार्टिं जाहैदों नालाय बेयावहाय दा गासैखौ बुस्थुखौ जोङो जानाय लोंनाय गासैबो जोङो लाइ लथरजों लांफाजोबनो गोनां जाहैदों आरो बानानै फुङाव बेबायदि गोबां खस्थ' मोनदों सासेयावनो खमैब्लाबो माने मा होनो बेखौ बुंनो थाङोबा 30-35 बेबायदि मोनसे अजननि जाहैदों आरो मा लाङो बेयाव जेनेबा माइरं दालि जेनेबा बायना लाखानानै बे बुस्थुखौ माने जानो थाखाय लांखानाय जायो आरो बेयाव जों केम्प बानायनो थांदों खुनु बेयाव केम्प गैयामोन भुटान हाग्रा भुटानावबो माने केम्प गैयामोन गोदान फुरा जों एवस्रांदों बे समाव जों ट्रेनिंबो गैया जों थांगोदान ओमफ्राय बेयाव जोंखौ दैदेनलांदों होनना बुङोब्ला बिथां नैबे धीरेन बर' सारानोमोन आरो बिथाङानो कामान्डार जानानै थांदोंमोन माने बिथांमोना लाना थांदों जायो औ बे आरो बिथां धीरेन बर'आनो कामान्डार हिसाबै जोंखौ दैदेनलांदोंमोन आरो ओमफ्राय बेयावनो हाग्रायाव सहैनानै थिग जोङो
साननि जि जायगायाव थागोन प्लेस जेनेबा जों थांनायनि सिगां माने सासे सिखारिखौ नायनो हरग्रोदो जाहैबाय सिखारिफोराथ' कन्टिनिउ हाग्रायाव गिदिङो नालाय एसे मिथियो बबे प्लेसाव मा नैबे सिखारिखौ लानानै जोङो बे प्लेसखौ जों लोगो हमहैनाय जायो फार्स्ट टाइमाव माने बै बायदिखौ जायबा माने जेनेबा सुरां नायग्रोगा आरो पियन बायदि जाहैबाय बिथाङा सिगां नायग्रोबाय बेनि उनाव नोंथांमोनखौ बियो लाना थांदों बेनिफ्राय बेयाव जोङो साननि जोङो मोनानै जोङो जेनेबा देरता दुइतानिफ्राय जों सुरु खालामनानै माबानिफ्राय कख्लाबारिनि फार्मनिफ्राय नैबे दिहिरानिफ्राय ओमफ्राय सुरु खालामनानै जोङो साननि मोनानि जेनेबा जों देरतायाव सुरु खालामनानै साननि जोङो अखानायै जोङो एटासोआव जों मोनहैदो भुटानाव जों थागोन प्लेसाव आरो बेयाव थाबाय बेयावथ' न'बो गैया मा गैया ओरैनो हरसे थाबाय हाग्रायाव थानानै जेनेबा सानाव बिदिनो सानसे रेस्ट लाथ'नानै अखानायैनिफ्राय सुरु खालामबाय जेनेबा हाग्रा एवस्रांबाय दंफां बियो फिसा फिसौखौ दानफायनानै माने मुरा थुरा जावखुनानै जेनेबा फिल्ड बानायबाय ओमफ्राय न' लुबाय जेनेबा थाग्रा रुम मोनसे रुमाव माथ्र जोङो बेयावहाय साब्रैल' थायो बे आरो मोनसे रुमाव मोनसे न'आव आरो जेनेबा फिसा बानायो बैसां गंनै बानायो सानै उन्दुयो बेबायदि आरो बेयाव जोङो रावबो हायाव उन्दुआ सब बैसां बानायजोबखायो बिदि आरो ओमफ्राय बेवहाय जोङो थानानै माने फुरा माने फिल्ड बानायबाय कम्पाउन्ड बानायबाय माने ट्रेनिं लानो थाखाय आरो ओमफ्राय बिदिनो बेखिनि दंफां लाइफां दानस्रायनाय समाव हाग्रा दानस्रायनाय जायगाखौ जेनेबा बेनिफ्राय थांना नोंथांमोना फार्स्ट माने बे केम्पखौ बानायहैदों आरो नोंथांमोना भुटानाव जिहेतु जायगा एवस्रांनानै थाहैबाय दा बेवहाय मा खामानि जायोमोन खामानिया थारमाने ओरैहाय जोंनि आफादखौ मोनसे जोंनि जिथु मानसि आफादावथ' ओरैनोथ' डाइरेक्ट मोनसे थांनानै लाहैब्लानोखि हाबहैब्लानोखि आफादनि मानसि जागोन बे नङा बेयाव जोंहा माखासे गोबां जाथिनि खामानि मावनांगौ दं नालाय दुखु खस्थ' लानानै खामानि मावनांगौ दं माखासे टेकनिक माने लानानै सोलोंनानै जों खामानि मावनांगौ दं ट्रेनिं सेन्टार जों बेयाव बानायदों फिल्ड ओमफ्राय बेयावनो ट्रेनिं सेन्टार बानायनानै ट्रेनिंबो जादों बेयाव खिन्थु बेयाव माने कन्टिनिउ ट्रेनिं जादों माने फुङाव पेरेड जायो ड्रिल जायो बे आरो मर्निं पिटि खालामो बेबायदि आरो जेरैहाय फर्सफोरा इण्डियान आर्मि फर्सफोरा जेरैहाय मोनसे माने पेरेड खालामो ड्रिल खालामो थिग बे सिस्टेमानो डिसिप्लिनफोराबो सोब एखे सिस्टेमानो फ्राय माथ्र बेयावहाय लेंगुवेजआल'सो माने आलादा मा लेंगुवेज सोलियो जेनेबा बेयावहाय जोङो जिखिनि ट्रेनिं जिथु फोरोंनाय जायो ड्रिल खालामनायाव बेयाव जिखिनि खोथा माने मा होनो फोरोंनाय माने भइसआ इंलिसाव बाहायनाय जायो थारमाने जेरै इण्डियान आर्मिफ्रा हिन्दीयाव बाहायो जों इंलिसाव बानायो ट्रेनिं टाइमाव ओमफ्राय बेवहाय मिथिनो लुबैदों जे जायबा माने जेनेबा ट्रेनिं नोंथांमोना ट्रेनिं लाहैदों बिथां ट्रेनिंथ' खालामग्रा दं नङा होमबा बै ट्रेनिं होग्राया नोंथांमोननिमोन ना गुबुननिफ्राय हायार लाबोन बेखौ थारमाने बियो ट्रेनिंखौथ' सिगाङाव रोंनांबाय नङा होमबा बेवहाय नोंथांमोना 86आव माने जोनोम जादों बेनिफ्राय खामानि जेनेबा फैयै नोंथाङा 1991आव जइन जाहैबाय दा बेनि उनाव जिहेतु जाय ट्रेनिं होग्राफोर बै ट्रेनिं होग्राफोरा गुबुननिफ्रायमोन ना बेनिफ्रायनो संगठननिफ्रायनो बे ट्रेनिंखौ दा बेखौ जोंनि बे BSF बे आफादनिफ्रायनो थारमाने बेवहाय सिनियरफोर दंमोन बे सिनियरफ्राबो गासैबो गुबुनाव ट्रेनिं लानानै बिसोरो पास जाना फैखानाय आरो बिथांमोननि गेजेरनिफ्रायनो माने सायख'नाय जायो सोर साबसिन रोङो सोर साबसिन रोङा बेखौ नायनानै जायफ्रा साबसिन रोङो बेनिफ्रायनो माने इन्सट्राक्टर माने सायख'नाय जायो सायख'नाय बे इन्सट्राक्टरफ्रानो बे इन्सट्राक्टरानो जोंखौ फोरोङो थारमाने बे आरो ओमफ्राय बे इन्सट्राक्टरनि गेजेराव आरो सासे कामान्डार थाबावो माने ट्रेनिं कामान्डार बे आरो बे ट्रेनिं कामान्डारा इन्सट्राक्टरफोरखौ माने सालायो ओमफ्राय इन्सट्राक्टरफोरा जोंखौ जेनेबा सालायो जोंखौ फोरोङो बे आरो आं नोंथांनाव आरो मोनसे बाथ्रा मिथिनो लुबैदों दे नोंथाङा जेनेबा गामियाव बै समाव गामियाव थायोमोन 1991नि सिगाङावथ' नोंथाङा गामियाव थादों बे एजआबो बेयाव बे समाव खममोन दा बे हिसाबाव नोंथाङा गामिनि लाइफ आरो हाग्रा बंग्रायाव थानाय लाइफआ माबायदि नोंना बारग'लांनाय हाग्रा बंग्रायाव थानाय आरो गामिनि लाइफ एसे जेनेबा एसे नर्मेल टाइपआव बेनिफ्राय बिमा बिफानि माबायाव थायोमोन आदराव थायोमोन जिहेतु हारसिङै खम बैसोआवनो नोंथाङा बे नैबे संगठनाव हाबनानै हाग्रा बंग्रा थाहैनो गोनां जादों नङा होमबा न'आव जेखिनि फेसिलिटि मोनोमोन बेखौथ' नोंथाङा हाग्रायाव मोनाखै दा बे हिसाबाव नोंथांनि बे समखौनो माबायदि नोंथाङा एडजास्ट जाहैनाय थारमाने एडजास्ट जानाया ओरैबायदि
न'खराव जेरैहाय जोङो बिमा बिफाया जोंखौ अनो बिदा फंबाया जेखि अनो बा गामिनि माने जाथि खुरमाया अनो थिग बे सिस्टेमैनो बुंनो थाङोब्ला जों बे संगठनाव गासैबो जों बिदा फंबायानो बिदि न'खराव जेरै अनलायदों थिग बे सिस्टेमै अनलायनायानो जाहैयो दा बेखायनो माखासे न'खरनि बिमा बिफाफोरखौ एसे दसे सम बावगारहैनाय रखम जाहैयो जाथिनि खामानि मावनायाव आरो बे आरो गोसोआव थाब्लाबो थारमाने जाथिनि खामानि मावनो ओंखारनाय हिसाबै थारमाने बिमा बिफाखौ दोनथ'नानै माने जाथिनि मोनसे सिन्थायाव मोनसे हाबसोमनानै थानाय जायोथ' बेखायनो माने आरो माखासे आरो गोजान गोजान माने लोगोफोर माने लोगो मोनलायो माने गावनि सायावनो गाव माने लोगोफोरखौ फोथायलायनाय थायो थारमाने दा बेनि थाखाय किसुमान दुखु खस्थ' मोनब्लाबो दुखु खस्थ'खौ दुखु खस्थ' बायदि मोना थारमाने ओरैल'सो दा हमना ला आङो बिनिफ्राय बहाबा मोनसे हाजो गाखोनो थांदों खस्थ' जाबाय बिरादनो नङा होमबा है आं मानो फैनायलै बे फैयो आरो गोसोआव जेब्ला बे बारग'खांबाय गोसोआवबो थाला दसे समल' आरो बेफोरबायदि आरो दा बिनि गेजेरावनो जोंहा माने ग्रुप जुदि थाबायोब्ला एसे कमेडियानबो साफा सानै थाखावो बिदि आरो मेंनायफोरखौ माने मेंगा होनाय स्टाइलाव माने लाङो लोगोखौ थिग बेबायदि आरो दा बेफोरनि गेजेरजों दुखु खस्थ'खौ बावगारलाङो थारमाने माने नोंथाङा एडजास्ट जाहैनो हाहैदों एडजास्ट जादों बेनिफ्राय ओरैबायदि मोनसे गावखौनो मोनसे सेक्रिफाइस खालामनो फैनाय हिसाबै आरो माने जेबो नङा आं हाथारगोन आं मावथारगोन आं जेबो जेना आं गिया बे मोनसे गोसोआव फैखाथारो बे आरो जेनेबा जुदि सार्थ थाथाराब्ला थाखा फैसानि जेबो लबबो थाथाराबा जाथिनि सार्थ दंथारोब्ला हाजार दुखु खस्थ' मोन्थों जिबनावबो बे गारनो हाया जिबनावबो बायाबो जिबनावबो मेङाबो बियो बे आरो जिबनावबो गियाबो बेबायदि ओमफ्राय जिहेतु इण्डिया आरो भुटान जिहेतु फरेन कान्ट्रि जाहैबाय नैबे भुटाना दा बेवहाय भुटान सरकारनिफ्राय नोंथांमोनाथ' जेनेबा जोंनि इण्डियानसो जाहैबाय दा बे हिसाबै बिथांमोननिफ्राय माबाफोर जेनेबा नोंथांमोनखौ बे जायगायाव दोना बेनि माबाफोर मोनदोंमोन नामा बुंनायाथ' खस्थ'फोर होदोंमोन खस्थ'थ' बिदि होआखै थारमाने भुटान गभर्नमेन्टआ जोंखौ बिदि खस्थ' होनाय जायाखै मथथे ओरैल'सो होनदों जेनेबा सम सम जोंनि केम्पआवबो थांदोंमोन जेनेबा भुटान राजाया थांनानै लोगो हमहैदों बेयाव माने ओरैबायदि होनदों जेनेबा नोंथांमोना जुदि जोंनि हादोराव थानानै जुदि भारत हादरनि जुदि हेंथायाव खामानि मावोब्ला बे भारत हादरा जेनेबा जोंखौ एसे प्रेसार हरोब्ला जोंहा एसे उसुबिदा जायो गतिके नोंथांमोना हायोब्ला जोंनि बे हादोरखौ नागारनानै गुबुन जायगाफोराव थानानै खामानि मावबा मोजां जागोन होननानै बिदि खावलायबाय थायोमोन आरो बेखिनि खोथाखौल' बुङो खिन्थु जोंखौ बिदि माने थानाङा मानाङा होननानै आर्मि पुलिस लानानै बेबायदि अयथासार बिदि खालामनाय जायाखै आरो फार्स्ट टाइमाव आरो ओमफ्राय बिथांमोननिफ्राय जेबो प्रेसार गैया दा बेवहाय जिहेतु नोंथांमोना बै सिं लेभेलाव ग्राउन्ड लेभेलाव खामानि मावदों हयथ' नोंथाङा भुटानाव एसे बेसे बोसोर थानो नोंथाङा भुटानाव थानायाथ' आङो जेनेबा नैबेवहाय 1 बोसोर जादों जेनेबा नैबे बरपेटा पार्टजों बेनिफ्राय जों उदालगुरिजों थांनानै उदालगुरि बे भैरबकुन्द बे साइडजों माने भुटानाव थाखांनायनि 1 इयार थाखांनायनि उनाव नोंथाङा माबायाव फैदो नैबे उदालगुरियाव थारमाने ओरैबायदि आरो जोंनिया कन्टिनिउ जों थानाय जाया थारमाने नै जेनेबा माबा मोनसे खामानि मोनबाय भुटाननिफ्राय जों फैबाय साननैसो थाथ'बाय बर' गामिफ्रावनो बर' न'खरफ्रावनो थाथ'नानै खामानिखौ मावबाय आरो भुटानाव हाबना थायो बे आरो जोंनि पलिसि आरो बेनिफ्राय बिदिनो बायसान्स मानसिया जुदि बांद्राय जुदि वान्टेड जादोंब्ला बे मानसिखौ गुबुन आरो डिस्ट्रिक्टआव ट्रेन्सफार गुबुन केम्पआव गुबुन जायगायाव सोलाय सोल' खालामो माने एरियायाव जुदि माबा जाहैबाय एसे वान्टेड बारा जाबायब्ला बेखौ गुबुनाव दा बे वान्टेड जायोब्लानो बर' माने रायजो राजायाबो गामि ओनसोलनि मानसिफ्राबो एसे हेरेसमेन्ट माने मोननाय जायो मानो होनब्ला बेखौ जोंनि बे इण्डिया गभर्नमेन्टनि बा स्टेट गभर्नमेन्टआ आसाम पुलिसफोरा जोंखौ रायजो राजाखौ माने हेरेसमेन्ट होनाय बारा जायोब्लानो जों बेखौ साननानै दसेनि उनाव माने पलिसि खालामनो जों ट्रेन्सफार हरनो गोनां जायो थारमाने बे गैया जायोब्लानो एसे रायजो राजायाबो एसे माबा जायो आरो थारमाने ओमफ्राय मेक्सिमाम नोंथाङा भुटानाव ट्रेनिंनिबो बाथ्रा जिहेतु नोंथाङा गोदानमोन बै समाव ट्रेनिंखौ बेसेबां इयार होनाय जानाय बेवहाय भुटानाव ट्रेनिं होनायाथ' ओरैबायदि बेयावथ' जोंनि जेनेबा बे समावथ' BSFमोन नालाय मा मुङा आफादनि मुङा दा बे समाव इयावथ' जोंथ' गभर्नमेन्टथ' माबा नङा नालाय जेनेबा जोंथ' मोनसे रायजो बिग्रा माने संगठन हिसाबै थारमाने जोङो मिन खिनिखौल' जोङो सोलोंनाय जायो जेनेबा माबायदि टेकनिकजों जोङो आमसिनो हागोन जेनेबा माने फर्सफोरनिफ्राय इण्डियान फर्सनिफ्राय
बा आसाम पुलिसनिफ्राय माबायदि जों सेनो हागोन बे मोनसे टेकनिक फोरोङो फारसेथिं जेनेबा बेंक लुट बोरै खालामनांगौ बोमा टेकनिकजों बा जेनेबा मानसि जेनेबा जों बे समाव फैसा नांगौ जायो मानसिखौ बोरै माने किडनेप खालामनो हागोन बिनि मोनसे ट्रेनिंखौ होनाय जायो बे आरो ओमफ्राय ड्रिलफोराबो थाखायो ड्रिल थायो खारनायथ' पिटिआथ' थाखायो दा जोङो खारनायाव जेनेबा मर्निंआव माने ओरैबायदि फुङाव जोङो 3टायाव सिखारनानै हरावनो बे 3टासोआवनो थाम ओंखाम ओंख्रि संग्रोखायो सङोब्ला बे 1 घन्टायाव मोनजोबनांगौ 1 घन्टायाव मोनखांनायनि उनाव माने दसे एसे खिनो हासुनो होबाय हासुनो होखांनानै जेनेबा 4टा माने 4:30निफ्राय सुरु खारनाय रानिं माने प्रेक्टिस माने एकदम माने 50 मिनिटानो जायो जेनेबा बे आरो 50 मिनिटानो खारनाय जायो थारमाने रानिं खारबाय थानो होयो थारमाने राउन्ड बेबायदि दाथ' फिल्डआथ' बेबायदि अभार गुवारबो गैया नालाय राउन्ड खारनो होयो जायगायावनो खारखांनानै बिनि उनावहाय पिटि माबा खालामनो होबाय जेनेबा एक्सारसाइज बेयावहाय बुक डाउन दं पुसआप मारिनाय बेफोरो बेवहाय साबैसे केम्पआव ओरैनो साबैसेसो दं जोंनि बे ट्रेनिं जोङो बेच हिसाबै जोङो 5 बेचमोन जेनेबा बेच हिसाबै सुरु खालामबोनाया बेच मोनसेयाव बेसेबां थायो ओरैनो 5 बेचबा नोंथांमोना बेच मोनसेयाव बेसेबांसो केडार थायोमोन बेच मोनसेयाव थारमाने बुंनो थाङोब्ला जोंनि बेचआव जों 5 बेचआव जोंनो बांसिन जोङो गासै 52 जन दंमोन मोनसे बेचआव 52 जनमोन ओमफ्राय बेवहाय मोनबेसे बेच थायोमोन भुटानाव बेच हिसाबैयाव 3 बेचनिफ्रायबो दंफैयोमोन ओमफ्राय जों मोनब्रै जाफैदों मोनब्रैबा मेक्सिमाम 52 ना 52 ना एसे माबा जाहैबाय होमबा मोनब्रैबा 200नि सायाव जाहैबाय 200 बिदि नङा थारमाने बेच हिसाबै खम बारा थायो नामा थारमाने ओरैहाय हमना ला मोनसे बेचआव 10 जनबो दं हमना ला नाम्बार 1 बेच बेयाव 10 जन नाम्बार 2 बेच जेनेबा बेयाव 3 जनबो दं बिदि आरो जायखिजाया 52 जन दंमोन जोंनि बेचआव थारमाने 52 जन फार्स्टनि बेचआव थारमाने 10 जन बहाबा माबा 20 जन बहाबा 30 जन ओरैल'मोन ओमफ्राय जोंनि बेचआनो बांसिन जाहैदों आरो बे समाव आरो बिनिफ्राय बिनि उनावहाय जों लाखांनायनि उनाव 5-6 जाहैबाय बेयाव बिनि उनाव आरो एसे जोंनिजोंथ' समान जायाखै एसे खम जादों आरो बेयाव 32 जन नामा जादों बेयाव हिन्जावफोर हौवाफोर लादोंमोन बे आरो बेनिफ्राय बांसिन जादों होनना बुङोब्ला बांसिन जानाया 9 बेचआव जादों बेयावथ' 250 जन गाहाम जाहैदों बे आरो माने उनाव आरो एसे जिहेतु रायो खायसे जाथिनिबो बाथ्रा थारमाने बेयावहाय बांसिन जइन जाहैदों ओमफ्राय आङो नोंथांनाव सोंनो लुबैदों जे भुटाननि उनाव नोंथांनाव गुबुन मा जायगायाव जेनेबा नोंथाङा बाबेनलांनाय भुटान जायगानिफ्राय लानानै आङो जेनेबा गुबुन हादोराव थांनाय हिसाबै भुटानाबोथ' गुबुन हादोर बेनिफ्राय ओंखारनानै जेनेबा ओजोंहाय बांलादेश थांबाय बांलादेश हादोरावबो जों केम्प थादोंमोन नागाफोरजों जयैनो दा बांलादेशआव नोंथांना माबायदि जानाय बेवहाय सम बारग'लांहोनाय भुटान माबायाव बांलादेशआव सम बारग'लांनायाथ' बेनो बांलादेशआवबो बिदिनो केम्पआवनो थानांदों जेनेबा 1 बोसोर जेनेबा 1 बोसोर थानानै जेनेबा आंखौ आरो माने माबायाव लाबोबाय बांलादेश बे राजधानियाव लाबोबाय ढाकायाव बेवहाय मा खामानि जायोमोन खामानि जानाया थारमाने बेवहाय जोंहाथ' बेयाव मावनांगौ खामानि गैया जास्ट बेयाव जोङो रेस्ट लाथ'नाय ओमफ्राय जोङो थांलाय फैलाय कमिउनिकेसननि थाखाय बेयाव थानो गोनां जायो ओमफ्राय बेयाव थानाया जाहैबाय मोनसे बुंनो थाङोबा मुद्रा माने फैसा बे फैसाखौ थारमाने जोंनि जितु इन्डियानि फैसा बांलादेश फैसायावहाय जों मार्केटाव जों बाहायनो हाया दा बेखौ जोङो माने सोलायनांगौ गोनां जाहैयो बांला माने फैसाखौ जों लानो गोनां जायो बेबायदि आरो जों जेब्ला थायोमोन ओरैबायदिमोन जोंनि 100 थाखा इन्डियानि 100 थाखाब्ला बांलानि 100 थाखाखौ मोननोब्ला बा इन्डियानि 100 थाखाखौ बांलादेशआ मोननोब्ला जोंनो इन्डियानि 100 थाखा बिसोर लाङोब्ला जोंनो गावसोरनि थाखाखौ 130 थाखा हरोमोन माने जोंनो इन्डियान एसे भेलुआ बारा खालामो बे आरो दा ओमफ्राय जोङो बिदि इन्डियानि फैसाखौ लानानै बांलाजों जों एक्सचेन्ज खालामो माने जुदि जेबो उसुबिदा जायैनि थाखाय बे जायगायाव माने थायोमोन
बेवहाय नोंथांनि लाइफआ माबायदि थाङो? लाइफआथ' माने एसेबां बिदि गाज्रि नङा, मोजाङानो जेनेबा ओरैनो खस्थ'आथ' जाया नङा जायो, थेवब्लाबो खस्थ' बायदि साना, मानो होनब्ला हदाय जोंनाथ' बे जाथिनि मोनसे साननायबो दङ नालाय, जाथिनि थाखाय खामानि मावनो ओंखारनाय, बेखायनो जोङो खस्थ'ब्लाबो जों खस्थ'खौ जेबो जों सानामोन थारमाने बेबायदि आरो। बेनिफ्राय ढाकायाव थानानै माने जोंनि बे बर'लेण्डआवबोथ' जोंनि आफादनि मानसि दं, केम्प दं, बे केम्पनिफ्रायनो बांलादेशआवबो केम्प दं। दा गतिके बांलादेशनि थानाय जानाय लोंनाय जिखिनि केडार्सफोरनि जोंनि बिसोरनि थाखा फैसाया गासैबो जोंनि बे बर'लेण्ड बे केम्पनिफ्रायनो थांजोबो गासैबो, बेनिफ्रायनो माने हरजोबनांगौ गोनां जाहैयो। बांलादेशनिफ्रायथ' जों जेबो मोना, माने माबानिफ्राय जेनेबा जोंनि बर'लेण्डनिफ्रायनो माने माबायाव ढाकायाव जिखिनि थायो माने केम्प थाब्लाबो बेनिफ्रायनो रेसन टेसनब्लाबो लाङो आरो ने? रेसन हिसाबैथ' लांनाय जाया, खिन्थु फैसाखौ थारमाने हरो आरो, ओमफ्राय बे फैसाजों एसेखौ फिहरनाय जाहरबाय। माने जिमान फाइनान्सियेलि जायो बे फाइनान्सियेलि जोंनिफ्रायनो थाङो आरो। ओमफ्राय नोंथांमोननाव ओरैनो दा नोंथां मिथिनाय हिसाबै बेसेबांसो ओरै केम्प दंमोन बायदि ओरैनो अनुमान, जेनेबा हेड अफिस बायदि नोङो जेनेबा भुटानाव थाबाय मोनसे जेनेबा बांलादेशआव अनगायै दा जोंनि आफादनि केम्प हिसाबैथ' जेनेबा अदालगुरियाव दंमोन, बेनिफ्राय नैबे बरपेटा पार्टआव दंमोन बे समाव, भुटानाव दंमोन, जेनेबा बेखौ जोङो माबा होनोमोन सेन्ट्रेल जन होननानै बुङोमोन केम्प। बेनिफ्राय जोंहाय माबानिखौ माबा होनोमोन सेकेन्ड बेटेलियन होनना बुङोमोन, ओमफ्राय अदालगुरिनिखौ फार्स्ट बेटेलियन होनना बुङोमोन, ओमफ्राय थार्ड हिसाबै माबा थाहैबाय बांलादेश बिदि आरो। ओमफ्राय नैबे बेखौथ' सेन्ट्रेल जन हिसाबै नाम दोनदोंमोन बे आरो। नोंथाङा माबानिफ्राय ढाकायाव नोंथांनि जिखिनि लाइफ एसे ट्रेजेडियावबो थांबाय, एसे माबायाव थांबाय आरो थानाय माबायाव नै बांलादेशआव थारमाने आङो टटेलि आं थांजेननायनिफ्राय लानानै आं थांनाया जाहैबाय अदालगुरिनिफ्राय आं थांदों सुरु खालामनाया बांलादेशआव, थारमाने 1994आव आं थांदों, जानुवारि 15 तारिखआव मागोमोन बे समाव, बेयाव आं थांदों बांलादेश थांनानै आङो हाजोआव थाहैबाय जेनेबा 1 बोसोर, बेनि उनावहाय फैनानै जेनेबा ढाकायाव थाबाय, दैमारि सारजों जेनेबा 6 मास थाबाय गावजों, ओमफ्राय दैमारि सारा इयाव मोनसे थांलाय फैलाय खालामनो थाखाय आरो आंनो बा जोंनो जों इयाव 7 दोन्दोंमोन जोंखौ एक्सट्रा, जोंनो आरो ढाकायावनो मोनसे रुम भारा लाना दोनदो, रुम आरो बिल्डिं, आरो जितु जोंनो भारा होदोंमोन बेबो बांलादेशखौ साधीन खालामनायाव नांग्रा जों बायदिसो, थारमाने माबासोमोन आरो सासे माबा नांग्रा आरो फ्रिडम फाइटार, जेब्ला माने बांलादेशखौ साधीन खालामनो थाखाय पाकिस्तानजों नांग्रा, बेबायदि मानसिनि माने न'आवसो जोङो मोनफ्लांदों आरो बे आरो। दा बिसोरबायदिया जोंखौ जायगा होदों, थारमाने बे जायगानि नामाबो माने ओरैबायदि सान्ति बाजार होनना बुङो, सान्ति बाजार बे जायगायाव आरो। बिनिफ्रायनो आङो जेनेबा इन्डियायाव खोब थायो आङो, जेनेबा बांलादेशआव 2 मास बा 2.5 मास, बेनि उनाव आं जोंनि बर'लेण्डआव फैफिनबाय, फैनानै जोंनि बे आफादनि केम्पआवनो हाबफैबाय, जेनेबा बेथ' फैनायाथ' ओरैनो फैनाया, जोंहा मोनसे माबा दङ, अके टके दंमोन वारलेस, जेनेबा बेजों कन्टेक्ट खालामनाय जायो बांलादेशनि। बेसेबां रेन्ज जिहेतु अके टकेयाथ' बारा रेन्जआव जाया खोमा? रेन्जआ थारमाने थायो, माने अके टके हिसाबैथ' रेन्ज हिसाबै एसेबां थाद्राया, 2 किल'मिटार 3 किल'मिटार जोंनि गेजेराव खोमा आंनि मिथिनाय हिसाबाव 5 किल'मिटार लागै दङ। 5 किल'मिटार जिहेतु माने माबायानोथ' भुटाननिफ्राय भुटाननिफ्राय बर'लेण्डसिमथ' 5 किल'मिटार जागोन ना, जेनेबा जों थानाय केम्पनिफ्राय आरो। दा हिसाबै बेखिनिखौथ' बोनो हायोना, बेनिफ्राय बोसौआबा हाजो गोजौआव गाखोयो, ओमफ्राय हाजो गोजौआवनो बिदिनो दंफाङाव इन्थिना खायो, बिदिबा बोयो, क्लियार जायो बिदि आरो बेबायदि। बेनि उनाव नोंथाङा जिहेतु बड'लेण्डआव फैबाय, बड'लेण्डआव फैखांनायनि उनाव गुबुन हादोरफोराव आरोबाव थांबावदोंमोन? थांबावनायाथ' जेनेबा बांलादेशनिफ्राय आं म्यानमाराव थांदों। म्यानमाराव थारमाने जों थांनाय खारना जाहैबाय ओरैबायदि, जोंहा बांलादेशआव केम्प दंमोन, जोंनि केडार्स दंमोन, बे केडार्सफोरनो थाखाय थारमाने केम्पआव गाननो नांगौ जुथा, बेनिफ्राय म्यानमाराव मोनो बिराद मोजां जुथानि नामा जाहैबाय रुपालि नाम, लबरनि बेयो, जेनेबा दैयावबो गाननो हायो, बोरियावबो गाननो हायो, गासिबावबो गाननो हायो,
टेनसन गैया रुपालि रुपालि जुतानि नाम बे आरो बिराद मोजां आरो बिराद गुरै माने मेनलि थांनाया म्यानमाराव बे गाननाय जोमनाय खायसे खसाब लायनाय बायदि आरो दा बिदि थाङो आरो ओमफ्राय माखासे म्यानमारनि जेनेबा माबाफोरजोंबो जों थाफानो मोन्दों जेनेबा एक्सपिरियेन्सफोरजोंबो लोगोसे ओमफ्राय बांलादेशआव थानायाथ' जेनेबा जों लोगोसे थादों जेनेबा नागा NACNजों थाबाय बेनिफ्राय KYK होननाय मणिपुरि बेनिफ्राय डिमासा जेनेबा जलिगारसामोननि बिसोरजों थानो मोन्दों बेनिफ्राय NLFT त्रिपुरानि बेनिफ्राय GNLF गार'फोरनि दा बेफोरो जों गासैबो ज' लोगो नांनानै थादों जिहेते गोबां सावरायनो गोनांबो दंमोन मोना जाबाय उननि भिडिअ सावरायसिगोन बिथांजों आरो बिथांनि जिखिनि मावनाय बिहोमा बे जोबोद बाख्नायथाव बर' समाजनि थाखाय जोबोद बाख्नायथाव आरो नोंथांमोना बिथांनि बिहोमा होबोनाय बे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिखागौ आरो नैबे समाव बिथांनि सर्ट डे जारिमिन बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय आरो सारखौबो नैबे समाव आङो आंनि चेनेलाव बड'सा देरहासाराव चेनेलाव नोंथाङा जिखिनि नोंथांनि जिउ जारिमिन बेखौ फोरमायना होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांखौ साबायखर बावबाय गोजोन्थों नोंथांमोननि बे इउटुब चेनेल नोंथांमोना आंनि न'सिम फैनानै आंनि जिउ जारिमिन माने लाफैनायनि थाखाय आं नोंथांमोननिसिमबो इउटुब चेनेलखौ रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय